दिनै जोङो नै कुर्ता गाननो गाइस guys आङो दिनैहाय कुर्ता कुर्ती मा होनो बेखौ गाननो माबासै so beautiful black Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय जोंहा रिहार्साल दोङो गाइस इमान गोबाव जाबायमोन आं मोसायाखै स' दायो मोदोमखौ माने सोमावनो हागोन ना हाया आं मिथिया ओमफ्राय दिनैहाय प्रेक्टिस दङ आरोना स' नोंथांमोना जा हायो आं दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थागोन ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय फालिखौ आङो बेबायदिनो लानांगौ ना बिदिनो ला बायदिनो ला दहायनो बायदिनो बिदिबाबो मोजांसिन नुखादो बेहेनजि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों बेनो जाहैबाय नोंथांमोना न'आव जनानैनो गोबां रां खामायनो हागोन मानि जुनै मोनसे ओरैबायदि मोजां एप दङ जायखौहाय नोंथांमोना प्रेडिक्सन खालामना नोंथांमोना बेनिफ्राय मोजां एमाउन्टनि रां खामायनो हागोन आरो लोगोसे प्राइजेसबो देरहानो हागोन स' बेनि गेजेरावनो आंनि फेभरेटआनो जाहैबाय माइनास नोंथांमोना बेयावहाय जास्ट प्रेडिक्टल' खालामनांगोन आरोना जे बे माइनासआ बबे मोनसे साइडथिंहाय फैदों बबेथिं फैदों बेखौल' प्रेडिक्ट खालामनांगौ नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना जेसेबांखि बुरजा प्रेडिक्शन्स खालामा मानो अब्लानो नोंथांमोननि प्राइजेसआबो बेनिख्रुइ बांसिननिफ्राय बांसिन बारायलांबाय थागोन स' नोंथांमोना प्रेडिक्शन्स खालामबायानो थानांगोन बेयावहाय आरो नोंथांमोना बेयावहाय एसे मोजाङै गोसो होनानै गेलेनांगोन मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय एसे रिस्क दङ नालाय प्रेडिक्शन खालामनायावहाय स' नोंथांमोनाथ' नुखाबाय एकदमबारे जुदि नोंथांमोना गोसो होनानै मोजाङै जुदि नोंथांमोना गेलेयोबा बेयावहाय Nania machinga khayde nei thank you deh dada thank you ama uthuar ganne dui ja subde jengya nei bai iman pani no aru pani nai oh kem ke hoye khati na em ke holi bhagwan rupot apna pai ke swag ami na ekane mala akbar hai tate bholan hoy kaman holi Thank you So guys नै दायो जोङो प्रेक्टिस खालामनाय जायगायावहाय सफैबाय आरोना जेने तेने ओमफ्राय उनावहाय दायो मोसानाय सोलोंसै दसे नोंथांमोनाबो नायबाय थादो
ओरैबायदि हागवा मोसाबाय आङो जि गोबाव जाबायमोन ना गाइस मोसायैया ओमफ्राय गोबाव जाबाय मानेथ' दा नै बैसागोनि सिजन फैबाय दाथ' आंहा अलरेडि मोनब्रै मोनबा बैसागु प्रग्राम अलरेडि जाखाबाय आरोना बुकिं स' बेयावबो मोसानायनि थाखाय एसे प्रेक्टिस जाखानाय बायदि जाबाय आरो मोजाङानो जाबाय आंनि थाखाय ओमफ्राय दायो आरो मोसासिनना होननानै मोजां जाबावसिगोन आरोना स' नोंथांमोनखौ बैसागोआवहाय लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय लोगोसे जोंनि मिउजिक भिडिअखौबो मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय दे लिंसारजों आंजों आरो गासैबो टिमजों मारुसिनि प्रडाक्सन टिमनिफ्रायनो जोङो बिराद माने एक्साइटेड आरोना गाइस स' नोंथांमोना अननाय होगोनखौ जोङो मिजिंथिबाय स' गाइस जोङो मोसानाय सोलोंखांनानैहाय नै फैबाय आङो ओमफ्राय फैनानै आंनि खलाया मासे गुदुर गुदुर ओमफ्राय दायो आङो ड्रेस चेन्ज खालामसै आरोना ड्रेस चेन्ज खालामनानै ओमफ्राय गाबोन सुटआवहाय मा दख'नाखौ लांगोन बेखौहाय आङो पेकिं खालामनानै लानोसै मोनसे खोथा आरोना गाइस माने आङो जेन'का सालवार बा कुर्ताफोर गाननानै मोसाबा बांसिन कमफर्टेबल मोनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना माने दख'ना गाननानै मोसाबा बिराद हागवा बोथेजोबनानै लाखिनाय आरो लोदोखा आरो लोदोनि सायाव आरो खाजोबनानै लानायखाय बिराद हागवा मोनो आरोना खिन्थु सालवार कुर्ताफोरजोंबा मोसानो थाखाय बिराद कमफर्टेबल जायो आरोना गाइस माने आंखौ लोदोदो नुगोन नामा होननानै दख'नाखौ खेबसे गाननाय नायदो बाट बियो फिक्स आं गानमारगोन ना गानमारा आं मिथिया आरोना लोदोदोथार नुदों नामाथाय आंखौ लोदोदोखौथ' अबभियासलि लोदोदो नुखागोन अब्लाबो आरोना गाननानै नायदो माने आङो नै बेसा गानबा इमान फ्रि जायो गोसोबायदि मोसानो ओमफ्राय बेखौ नायनाया हाया गाइस हाया नै जोंहा दिनै जागोन जोगोनार बिजौ ना जोगोनार बिजौ रङियानिफ्राय लाबोनाय जोगोनार बिजौ गोलैलायबाय नानिया सायगासिनो जोंहा हेल्प खालामसोदो नानिया बिराद हेल्प खालामो जोंहा मावथि नालाय मावथि सिखोला बर'नि मावथि सिखोला आरो सासेया सायदो माइलाय जिंखा मैगं